हेलो फ्रेंड्स खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायनानै लाहरबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोसे भिडिअखौ लाइक खालाम शेयार खालाम लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै दरं जिल्ला खुंथाया फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर बोनानै ड्राइ डे फोसावदों दरं उदालगुरि लकसभा बियाबनि सिङाव थानाय मंगलदै सिपाझार दलगाव बिधानसभा बियाबफोरनि सिंनि ओनसोलफोराव फैगौ 24 एप्रिलनि बेलासिनि 5 रिंगानिफ्राय 26 एप्रिल बेलासिनि 5 रिंगासिम ड्राइ डे फोसावदों 26 एप्रिल खालाराव नैथि खोलोबनि जानो गोनां दरं उदालगुरि बियाबनि बिसायख'थिनि थाखायनो बे ड्राइ डेखौ फोसावदों दरं जिल्ला खुंथाया मख'नो गोनांदि बैफोर ओनसोलफोराव 4 जुन भट साननाय खालार खालिबो भट साननाय जोबजासिम ड्राइ डे जागोन होननानै फोरमायदों बै सानफोराव आयेननि खान्थि बादि जौ फाननाय गासै गलाया बन्द थागोन आरो सरासनस्रा सोरबाफोर सिखावै जौ फाननायखौ मोनोब्ला बिसोरनि सायाव गोख्रों एक्सन लानाय जागोन होननानै फोरमायनाय जादों आसामाव थामथि खोलोबाव जानो गोनां लकसभा बिसायख'थिनि थाखाय 1 नं कक्राझार एसटि बियाबाव अबर सुरक्षा समितिया बिजाथिलाइ गथायबाय फैगौ 19 एप्रिलनिफ्राय 7 मेसिम लकसभानि बिसायख'थिया जागोन बेनिनो फैगौ 7 मेआव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय 1 नं कक्राझार लकसभा बियाबाव अबर सुरक्षा समितिनि जानानै जन दासआ मैया कक्राझार जिल्ला बेंगिरिनि मावख'आव गावनि बिजाथिलाइखौ गथायबाय मख'नो गोनांदि बिथाङा जोबोर खम बिबांनि हेफाजाबगिरिफोरखौ लानानै बिजाथिलाइखौ गथायनाय जायो बिथाङा बिजाथिलाइ गथायखांनानै खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव बिटिसिआव थानाय 22 लाख अबर सुबुंफोरनि इयुनखौ रैखा खालामनो थाखाय राजा लामानि संग्रामखौ गारनानै राजखान्थिनि लामायाव फैदों बेयाव आंहा 100% फोथायनाय दं बेबाराव अबर सुबुंफोरा आंखौ देरहाहोगोन लोगोसे जन दासआ बर'नि हेंथा नङा सिस्टेमनिसो हेंथा 2003 मायथाइयाव बिटिसि गोरोबथा खालामनाय उननिफ्राय अबरफोरनि हानि रैखाथि गोमालांनाय लोगोसे बायदि हिंसायारि खामानि आरो प्रमद बर'नि 3 बोसोर सरकार सालायनायावनो अबरफोरनि हा रेजिस्टार खालामनाय आरो सिटा बहियाव मुं थिसननायखौ बन्द खालामना होनाय बायदि सिस्टेमा जेब्लासिम सोलाया अब्लासिम जन दास आरो अबर सुरक्षा समितिया गावनि सोमावसारनायखौ लाखिलांगोन आरो जन दासआ बर'नि हेंथा नङा सिस्टेमनिसो बेरेखा होननानै बुङो लोगोसे बे बिसायख'थियाव बर'निबो भट नांगोन आरो हिरा सरनियाया 10 बोसोर एमपि जाखांलांनानै गावनि अनगायै अबर रायजोफोरनि मोनसेबो बाथ्राखौ सानासै होननानैबो बुंथिनायखौ नुनो मोनो लोगोसे मैया कंग्रेस दोलोनिफ्राय गर्जन मुसाहारियाबो बिजाथिलाइखौ गथायबाय मख'नो गोनांदि 18 एप्रिलाव इउपिपिएल बिजेपि एजिपिनि जथाय बिजाथि जयन्त बसुमतारी आरो 19 एप्रिलाव बिपिएफनि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा बिजाथिलाइखौ गथायगोन कक्राझाराव गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय कक्राझार सहराव थानाय गोजाम फ्लाइअभाराव बे जाथाया सोमजियो जाथाय जानाय लोगो लोगो सासेया जायगायावनो जिउ गोमायो आरो सासेया गोब्राबै जोखोम जायो जिउ गोमानाय सुबुङा बदगाव खासिपारानि मृणाल कुमार राय आरो जोखोम जानायखौ समेन नार्जारी होननानै सिनायथिनाय जादों गावबा गावनि खामानिखौ फोजोबखांनानै एएस 16L 3154 नम्बरनि बुलेट गारिजों थांबाय थानाय समावनो कक्राझारनि गोजाम फ्लाइअभाराव बे जाब्रबथाया जाहैयो जाथाय जानाय लोगो लोगोनो कक्राझार सिभिल देहा फाहामसालियाव लाबोदोंमोनब्लाबो मृणाल कुमार रायखौ लाखिनो हानाय जायासै आरो गोब्राब जोखोम जानाय समेन नार्जारीखौ गोजौ फाहामथायनि थाखाय कचबिहारसिम दैथायहरो मख'नो गोनांदि सानैबो हेलमेट गानैनि थाखाय बे जाथायाव जिउ खोमानो गोनां जादों आरो सासेया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों होननानै फोरमायनायखौ नुनो मोन्दों मृणाल कुमार रायआ कक्राझार सिभिल देहा फाहामसालियावनो ब्लाड बेंकआव खामानि मावोमोन आरो समेन नार्जारीयाबो बे फाहामसालियावनो सिकिउरिटि गार्डनि खामानि मावोमोन लकसभा बिसायख'थिनि समा खाथि सफैनाय लोगो लोगो थामथि खोलोबाव जानो गोनां बिसायख'थिनि थाखाय 1 नं कक्राझार बियाबनिफ्राय गोबां दोलो एबा उदां बिजाथिफोरा बिजाथिलाइ गथायगासिनो थिग बेबादिनो थांनाय 16 एप्रिलाव उदां बिजाथि महरै पृथ्वीराज नारायण देबमेसआ बिजाथिलाइ गथायदोंमोन बिजाथिलाइ गथायखांनायनि उनाव मैया पृथ्वीराज नारायण देबमेसआ एसटि नङा बियो बर' नङा होननानै बिथांनि बिजाथिलाइखौ बोखारनांगौनि थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी आरो सिनियर सिटिजेन फरामआ कक्राझार जिल्ला बेंगिरिनिसिम कमप्लेन लेटार गथायनाय जायो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारीया खौरांगिरिफोरजों मोगा-मोगियाव पृथ्वी नारायण देबमेसआ बर' कसारी नङा बियो मेस नङा बिथांनि स्कुलनि रेकर्डनिफ्राय हानि रेकर्डसिम बिथांनि बिफा बिबौआ जेरावबो बर' एबा मेस मख'नाय गैया बिथाङा थगायनानै एसटि सार्टिफिकेटखौ चिरां जिल्लानिफ्राय बिनानै लादों मेस टाइटेल लिरब्लानो मेस जाया लोगोसे बिथांनि बिफानि सार्भिस रेकर्डआवबो बिफाखौ MOBC महरैसो मख'नाय दं होननानै फोरमान दिन्थिदों जुदि माबा जाहोनाव बिनि बिजाथिलाइखौ बोखारा अब्ला हाइकर्टसिमबो जों थांगोन लोगोसे बर'फोरखौ नाख्रेबनो बर'नि सुथुरफोरा बेरा बारबोगासिनो दं जों बेवहाय फावसायना थानांगौ गैया जों खौसेयै जुजिलांनांगोन होननानै बुंथिबावो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा
उदालगुरि जिल्लायाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। हरनि बारहुंखायाव सानै बर' आइजोफोरा गावनि जिउ खोमानानै लानो गोनां जादों। गहपुरनि 35 बोसोर बैसोनि गीता नार्जारी आरो 40 बोसोर बैसोनि शर्मिला नार्जारीया उदालगुरिनि नलबारियाव आलासि जानाय महरै फैदोंमोन। मख'नो गोनांदि बिसोर सानैबो गावसोरनि थांलाय फैलाय खरसानि थाखाय हाथायाव बानलुबो फाननो लानानै फैफादोंमोन। नाथाय हराव फैनाय बारहुंखानिफ्राय गावखौ रैखा खालामनो थाखाय सानैबो आइजोआ गावसोर उन्दुनाय बिसनानि सिङाव हाबसोनानै थादोंमोनब्लाबो न'नि खाथियाव थानाय फांसे गेदेर दंफाङा न'नि सायाव गोग्लैसिनो जाउनाव बिसोर सानैबो बिसनानि सिङावनो नारसिन जानानै गावनि जिउखौ दुखुनांथावै खोमानानै लानो गोनां जायो। उन समाव पुलिस, SDRF आरो ओनसोलनि सुबुंफोरनि हेफाजाबजों सानै आइजोनि गोथै देहाखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथ'नो सानबाय। गोजोन्थों।